खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन गसाइगावनि श्रीरामपुराव औवानि सिन्डिकेटखौ लानानै दुंहाव थासारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि श्रीरामपुराव आइन बेरेखायै औवानि सिन्डिकेट जानायखौ लानानै मैयानि सानाव गोबां दुंहाव थासारि जादों बेम्बु मार्चेन्ट एस'सिएशननिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला औवा लाबोनाय ट्राक गंसेनिफ्राय आइन बेरेखायै 3,000 रां दाबि खालामबोदों आरो 3,000 रां होयैनि थाखाय ट्राकखौ सानथामसोनिफ्रायनो बारहोआखै जायनि थाखाय औवानि फालांगि खालामनानै जाग्रा दुखुथिया नखरफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो 3,000 रां होयैनि थाखायनो ट्राकनि माखासे ड्राइभारफोरजों लोगोसे औवा फालांगि खालामग्रा माखासे बिगोमाफोरखौबो मानसि दैथायनानै बुहोदों होननानै अजदखौ होयो 3,000 रां होयैनि थाखाय एमबिएनि गेजेरजों 40,000 42,000 रांसिमबो जुरिमाना फोनांदों होननानैबो अजदखौ होयो जोंनि जायगायाव औवानि फेक्टरि गैयिनि थाखाय जों गुबुनाव दैथायहरनो गोनां जायो नाथाय गासै नेम निथि फालिनायनि उनावबो आरो जीएसटी होनायनि उनावबो श्रीरामपुराव आइन बेरेखायै रां दाबि खालामो होननानै फोरमायथियो बेनि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो प्रशासननिसिम खावलायो बिथांमोना जायफोर आइन बेरेखा रां दाबिनायाव लोब्बा दंमोन लोगोसे ट्राक ड्राइभारजों लोगोसे माखासे बिगोमाफोरखौ बुदों बिसोरखौ प्रशासना माखासेखौ हमदों आरो माखासेया खारग'नो हादों होननानैबो फोरमायथियो आसामनि सा 2 एमएलएफोरा मैयानि सानाव मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय आसामनि रायजो बेंगिरिनि समाय लाहोनायाव बिथांमोनहा समायखिराखौ लाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गागि सोरखारि मावख'गिरिफोर एमएलएफोर आरो गुबुन गेदेमा आलासिफोरनि नुजाथिनायाव सा 2 एमएलएफोरा मन्थ्रिनि समायखिराखौ मैयानि सानाव लाबाय गुवाहाटीनि ज्योति बिष्णु इन्टारनेशनेल अडिट'रियामाव मैयानि सानाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों जेराव बिश्वजित दैमारिजों लोगोसे गुबुन एमएलए गासै सा 2 एमएलएफोरा मैयानि सानाव मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय आरो बिथांमोननो बिफानखौ थाबैनो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सा 2 एमएलएफोर जायफोर एमएलएफोरा मन्थ्रिनि समायखिराखौ लादों मैयानि सानाव बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै आश्विनी राय सरकार अशोक सिंहाल बिमल बरा बिश्वजित दैमारी जयন্ত मल्ला बरुवा कौशिक राय केशव महन्त कृष्णन्दु पल नीलिमा देवी पीयूष हाजरिका डक्टर रनज पेगु आरो सुशांत बरगहाय गासै सा 2आ मैयानि सानाव मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय आसाम केबिनेटआव माखासे थांखि लादों आसाम सोरखारनि इमप्लयफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिथांमोननि डियारनेस एलावेन्स आरो डियारनेस रिलिफखौ 2% बांहोबाय दा बांनानै 58% 60% जाबाय बारायनाय डिए आरो डिआरखौ जुन दानाव मोननो गोनां सेलारि आरो पेन्सनजों होफानाय जागोन बेखौ फोरमायथिदों आसामनि फरायसालिफोराव 4th ग्रेडआव मावनाय स्टाफफोरा नियम गैयैनि थाखाय 3rd ग्रेडआव प्रमोशन मोननो हायाखैमोन बा लानो हायाखैमोन दा आसाम केबिनेटआव नेम लाबोनाय जाबाय आसाम सेकेन्डारि इडुकेसन सार्भिस रुल्स 2022आव एमेन्डमेन्ट खालामनायखौ बा सोलायनायखौ केबिनेटआव गनायथि होबाय बेनि गेजेरजों फरायसालियाव 4th ग्रेडआव मावनाय इमप्लयफोरा 3rd ग्रेडआव प्रमोशन मोननो हासिगोन बेनि अनगायैबो बियाब जौगाहोनायनि थाखाय एमएलएफोरा जि फान्ड मोनो बेखौबो बांहोनाय जाबाय 2016 मायथाइनिफ्रायनो एमएलएफोरनो 1 कौटि राङै होबोनाय जादोंमोन बोसोराव आरो जेबो बांहोनाय जाबोआखैमोन दा बेखौ बांहोनानै बे बोसोराव 1 कौटि 50 लाख होनाय जागोन आरो फैगौ बोसोरनिफ्राय 2 कौटि राङै होनाय जागोन फैगौ बोसोरनि गिबि एप्रिलनिफ्रायनो 2 कौटि रांसिम होनाय जागोन बे 2 कौटिनि मादाव 1 कौटि 80 लाख रांखौ बियाबनि इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांनायनि थाखाय होनाय जादों आरो आद्रा रांखौ इन्स्ट्रुमेन्ट बायनानै होनाय जेरै फरायसालिफ्राव फांखा बायनानै होनाय देहायारि जेंना गोनांफोरनो हुइलचेयार बायनानै होनाय एम्बुलेन्स बायनानै होनाय फरायनायाव मोजां फरायसाफोरखौ मदद होनाय बेफोराव बाहायनो हागोन सोरखारि बिथांखि होनाय बन्द जाबाय होननानै खौरां फोसावबाय थानायनि सायावबो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामनानै होदों दि मुलाम्फायारिफोरनो सोरखारि बिथांखिखौ जाहाथे मोजाङै होनो हायो बेनिखायनो बाजेटखौ 6 जुलाइनिफ्राय लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो 1 आगस्तनिफ्रायनो सोरखारि बिथांखिफोरखौ मुलाम्फायारिफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों रेलवे क्रसिंआव गंसे ट्रेन आरो गंसे साखा खब्रै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाय जाथायाव साखा खब्रै गारिया थेर बेथेर जादों
आरो साखा खब्रै गारिनि सिङाव थानाय सासे आइजोआबो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायाव साखा खब्रै सालायग्रा ड्राइभारा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। गंसे कारा रेलवे क्रसिंजों बारस'नो नाजादोंमोन। बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय रेलगारिया कारनि सायाव सौग्रांफैदों, जेराव कारा थेर-बेथेर जादों आरो बे दुखुनांथाव जाथायाबो जानो मोनदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि ओनसोलाव देकापाम सान्तिपुरनि साखाथियाव थानाय रेलवे क्रसिंआव जानो मोनदों। बे जाथाया AR02A1548 नाम्बार थानाय गारि जाय अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैगासिनो दंमोन। बे रेलवे क्रसिंआव क्रस खालामनो नाजादोंमोन बा बारनो नाजादोंमोन। बेयावनो लिडु मुरखं सिलेक पेसेन्जार ट्रेनआ फैनानै सौख्रांफैदों। जाय जाथायाव गारि सालायग्राया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गारिनि उनाव जिरायनाय 45 बोसोर बैसोनि रुपा रिबाया जोबथा हां लानो गोनां जादों। बिथांजोआ जायगायावनो जोबथा हां लादों। फारसेथिं आसामनि सा 2 MLAफोरा मैयानि सानाव मन्थ्रिनि समायखिरा लादों। बेराफारसेथिं मन्थ्रि मोननो हायैनि थाखाय खुद्रिनानै 48 घन्टा बन्द फोसावदों, अदेबानि साननै बन्द फोसावदों। गासैबो दखान गलाफोरखौ बन्द खालामनाय नुनो मोननाय जादों। लोगोसेनो लामाफोराव टायार सावनानैबो खुद्रिदों। तिनसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय मरान आरो मटक हारिनिफ्राय 4 MLA देरहासार जानो हादोंमोन। बेनि मादाव सासेनो मन्थ्रि होजानो लुबैदोंमोन। बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो सासेनो मन्थ्रि होगोन होननानै रादाय होदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय गिबि मन्थ्रि बिथाङा रादाय होनायखौ लाखियाखै, जायनि थाखाय खुद्रियो मरान मटाकनि गुबुन गुबुन आफादफोरा। MLA बलिन सेटियानो मन्थ्रिनि बिबान होगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन, नाथाय मन्थ्रिनि फारिलाइ फोसावनायाव बिथांनि मुं मख'आखै, जायनि थाखाय रागा जोंदों मरान मटाकनि गुबुन गुबुन आफादफोरा। सानै मन्थ्रिनि पस्ट लांदां जानानै दंबावो। बेयाव जाहाथे मरान मटाकनि सोरबा सासे MLAनो मन्थ्रिनि बिबान होयो, बेनि थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया जोंनो मन्थ्रि नाङा होननानै फोरमायथियो। सा 2 MLAफ्रा समायखिरा लानायाव सासेबो BPFनि MLA गैया। बेखौ लानानै हाग्रामा महिलारिनाव सोंथि खालामदोंमोन खौरांगिरिया। बेनि सायाव हाग्रामा महिलारिया फिननाय होयोदि जोंनो मन्थ्रि नाङा। जों सिगांबो बियाखैमोन, अब्लाबो BPFनिफ्राय चरण बर'नो मन्थ्रिनि बिबान होदों। बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावो होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। ओजोंहाय BPF दोलोनिफ्राय खमैबो सानै नङाबा साथाम मन्थ्रि नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामबोदों BPFनि MLAफोरा, जायनाखि क'क्राझाराव सिगांनिफ्रायनो मन्थ्रि मोनबोदों। देग्लायबो जाहाथे मन्थ्रि मोननो हायो, बेनि थाखाय हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवलि महिलारिखौनो दाबि खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। बड' कछारीनि गिबिसिन IPS अफिसार हरिदास कछारी बिथाङा मैयानि सानाव जोबथा हां लाबाय। गुवाहाटीनि जयानगराव थानाय गावनि न'आव मैयानि सानाव 92 बोसोर बैसोआव बर'नि गिबिसिन IPS अफिसार हरिदास कछारी बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथाङा 1963 मायथाइयाव इन्डियान पुलिस सार्भिसाव जयेन जादोंमोन आरो गुबुन गुबुन बिबानाव थानानै बिथाङा खामानि मावबोदोंमोन। 1992 मायथाइयाव बिथाङा आजिरा मोनदोंमोन। बिथांनिया बिसिजों लोगोसे सानै फिसाज्लाबो दंमोन आरो सासे फिसाजो दंमोन। बिथांनि देरसिन फिसाज्लायाबो बर'नि गिबिसिन फाइटार पाइलटमोन, जाय बिथाङा प्लेन क्रेशजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। 1996 मायथाइयाव सोनाब बंग'नि हासिमारायाव रुटिन ट्रेनिं खालामफुबाय थानाय समावनो प्लेन क्रेश जानानै बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दा बिथांनि बिफा, जाय बर' कछारीनि गिबिसिन IPS अफिसार हरिदास कछारी बिथाङाबो 92 बोसोर बैसोआव मैयानि सानाव जोबथा हां लाबाय। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रिम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय, जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों, बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101
488399 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।